2024 मायथाइनि जितु मेट्रिक आनजादनि जितु ओरैनोथ' जोंनिफ्राय बेनि सायाव बुंनांगौआथ' बारा गैया। देग्लाय 2021 HSLC आनजादाव दा बेवहाय जोंनिफ्राय 79 सा फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होगोन। बिसोरनि गेजेराव मा रोखोम रिजाल्ट खालामगोन बे उननि बाथ्रा बियो। दिनै बिसोरनि बिदाय सान। दा बेखौथ' थोंजोङै बुंनो एसे आख' फाख' जायो। ओरैनोथ' बयबो मिथिखागौ कर'ना भाइरासनि थाखाय बे साग्लोबनायनि थाखाय आसामाव थानायल' नंला जोंनि भारतखौनो बुंबावनांसिगोन आरो। ओरैनो 6 दानसो फरायसालिया बन्द' जाखादों। सेप्तेम्बर दाननि 1 अक्ट'निफ्रायसो गभर्नमेन्टआ बिथोन होनाय बादियै जोङो फरायसालिखौ खेंनो हादोंमोन। दा बेवहाय देग्लाय सरकारा सेबा बर्डआ आरो मेट्रिक आनजाद बेखौ नोजोर होनानै 2021नि मेट्रिक आनजाद बेखौ नोजोर होनानै सिलेबासफोरखौ 30% खमायनानै होदोंमोन। बेखौथ' बयबो मिथिखागौ नालाय। ओरैनोथ' जोङो सेप्तेम्बर 1निफ्राय एबा जाय समनिफ्राय क्लास खालामदों मैया दाख्लैसिमहालागैबो आरो दा क्लासआ जोंना दङमोन होननांसिगोन जोङो। दाख्लै बावैसो जोङो जनाय डिस्ट्रिक्ट बर्डनि जोङो प्रि फाइनाल एसेसमेन्ट एग्जाम बेखौ क्लास 10नि स्पेसियेल क्लास 10निखौ जों लानानै फोजोबदों। लकडाउन समावथ' फरायसालिया बन्द' जानानै थादों नालाय एसे गेजेराव आख' फाख' जादोंमोन। दा बे समाव जोङो ओरैनो गुबुन फरायसालिफ्रा बे लकडाउननि समावहाय फरायसाफोरनि बे सोलोंथाइनि खहा जानायखौ नोजोर होनानै बेखौ एसे सुफुंनो हानाय बायदियै अनलाइन क्लासफोरखौ होदोंमोन। जिहेथु जोंनावबो बेखौनो एसे लानाय जादोंमोन आरो अनलाइन क्लासखौ जोङो लादोंमोन आरो लाब्लाबो बेयो बारा फिथाइ गोनां जायाखैमोन बेयो। दा बेनि उनाव क्लासखौ खुलिनायनि उनावहाय सरकारा 30% सिलेबासखौ खमायनानै होबाय नालाय आं दासो एसे सिगाङाव बुंदोंमोन। बे हिसाबै जोङो सिलेबासखौ कमप्लिट खालामनोथ' हादों आरो रिजाल्टफ्रा बोरै जायो बेखौ जों दा बुंथ'नो हाया। ओरैनोथ' मोजां फरायसाफोर दङ देग्लाय। फरायसालिफोरनि जिखुनु फरायसा आं दा एसे सिगां जे सरकारा सेबा बर्डआ जोंनिया सिलेबासफोरखौ 30% खमायनानै होखादों नालाय। दा बे हिसाबै आं सानदों आरो गुबुन फरायसालिफ्राबो गावसिनि नाजानायनि गेजेरजों फोरोंगिरिफोर नाजानायनि गेजेरजों सिलेबासफोरखौ कमप्लिट खालामनो हादों होननानै सानदों आरो आंनि बादि जिहेथु जोंबो फोजोबनो हादों नालाय दा गुबुनाबो हादों होननानै सानदों आरो। जायखिजाया लकडाउनब्लाबो 30% सिलेबासखौ खमायनानै होनायनि थाखाय हयथ' फैगौ जिथु HSLC आनजाद बेनि रिजाल्टआ मोजाङानो जागोन। गुबुन फरायसालिनि फरायसाफ्राबो मोजां जागोन। मोजां जानायखौनो जोङो लुबैयो। जोंनियाबो मोजां जानांगौ जों बेखौनो आसा खालामबाय थादों, मिजिं थिदों जोङो। एसे हांख्रायनाय लाबोनाय जादोंमोन जोंनिफ्राय सिमेन चापरि फरायसालिमानि बिबुंगोरा बर' डिपार्टमेन्टनि बिबुंगोरा मुस्रि राफोदाय मोसाहारि बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायनानै लाबोदोंमोन। दा बेजों लोगोसेनो आलासि हिसाबै बुंथिगिरि हिसाबै सिमेन चापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बिबुंगोराखौनो बुंनांसिगोन जुनियर कलेज हिसाबै आरो बिथां मुस्रिमा कल्पना स्वरगियारि बिथांखौबो लाबोनाय जादोंमोन। बिथांमोनखौ सानो बायजोनिफ्राय जोंनि फरायसालिनि बायजोनिफ्राय आलासि हिसाबै हांख्रायदोंमोन। दा जोंजों लोगोसेनो आलासि हिसाबै बाहागो लाफाबावदोंमोन जोंनि फरायसालिनि आफादगिरि बिथां जनाराम ब्रह्म, लोगोसेनो जोंनि बे फरायसालिनि लेङाइ आफादगिरि मुस्रि दिपांकर नार्जारि। बिथांखौथ' सिनायै रावबोआनो गैया बुंजायो। बिथाङा जाहैबाय धेमाजि जिल्ला खौसे बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिबो। बिथांमोनखौ लाबोनाय जादोंमोन। जोङो फरायसालि फसंजेननायनि उननिफ्राय 2009आव फसंदोंमोन नालाय, दा बेनि उननिफ्राय रायजो राजानिफ्राय जोङो थोजासे जोङो हेफाजाबखौ जों मोनबोदों। गाव गावनि गथ' गथायखौ बे फरायसालियाव मोजां रिजाल्ट मोजां फिथाइ मिजिंथिनानै हगार हरदों। दिनैनि दिनावबो दङ गोबां फरायसाफोर फरायनानै दङ। दा उननि समफ्राव जों बे फरायसाफोरखौ जोंनि नाजानायनि गेजेरजों जेसे हागौ जोङो मोजां खालामनो नाजागोन। बेथ' जोंनिफ्राय नाजानाया अराय समावबो थाबाय थागोन आरो। एबार 2021 मायथाइनि
बे ग्रुपजों लोगोसेनो जोंनि बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजाद होनाया गासै 80 खेब जासिगोन 80 खेब जासिगोन ओरैनोथ' फरायसालियाव जोंनि फरायसालियाव देग्लाय जोङो सानै सोनाय जाहैदों सासे नन टिचिं सासे टिचिं बेखौ लाजोबनानै दा 25 सा टिचिं नन टिचिं दं आरो टटेल गिबि मेट्रिक आनजादखौ जोङो 2014 मायथाइयाव होदोंमोन दा बेवहाय 22 सा फरायसाफोर होदोंमोन दा बेवहाय जोङो गिबियावनो स्टार मार्कबो मोनदोंमोन स्टार मार्कनि रिजाल्ट सासे गथ'आ लादोंमोन ओमफ्राय फार्स्ट डिभिजन ओरैनो साथाम दंमोन साब्रै फार्स्ट डिभिजन मोनग्रोखादोंमोन जोङो थार्ड डिभिजननि अनजिमाया खममोन सेकेन्ड डिभिजननि अनजिमाया गोबांमोन दा बिनि उननिफ्राय जोङो रिजाल्टनि थाखाय बारा सिन्था जानो गोनां जायाखै बोसोरफ्रामबो गोबां बिबांनि ओरैनो फार्स्ट डिभिजन जों मोनदों लेटार मार्कफोर लादों स्टारफोरबो फैबाय डिस्टिंसनबो जालांबाय डिस्टिंसनबो ओंखारलांबाय आरो दासिम आरो गोदोनि स्टुडेन्ट दानि स्टुडेन्ट बेथ' फाराग दङ ओरैनोथ' जोङो नोजोर होब्ला जोङो नुयो गोदोनि सम दानि सम बेयो बे फारागानोखा दिनैनि दिनाथ' डिजिटेल मोनसे जुग जाहैबाय मुगा जाहैबाय दा बेवहाय गथ' गथायफ्रा एसे उन्दैनिफ्रायनो साननाय हनायफ्रा एसे सोलायनानै फैखायो दिनैथ' जों नुदों जोंनि फरायसालिफ्राव गार्जेनाबो सोलायदों नालाय जिहेतु गथ' गथायफ्राबो बिदिनो मोनसे सोलायनाय नोजोरजों दा फरायसालिफ्राव जों फरायनाय सोलोंथाइ लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनैनि दिनाव आरो गोदोनिफ्राय दासिमाव एसे जौगानाय लाबोदों जौगानायाथ' फैदों जोंनि सिमेन चापरि UN एकाडेमियाव दा जोङो गोदान एडमिसन सोलिगासिनो नै थांनाय मार्चनि 20 बेनिफ्रायनो सोलिगासिनो दा बेवहाय जोङो क्लास 9 बेबो जागासिनो दङ दिनैसिमबो सोलिगासिनो आरो उनावबो सोलिबाय थाबावगोन आरो लोगोसे बेखै नार्सारिनिबो लोगोसे उन्दै क्लासखौबो जोङो जेरै होनोब्ला LP स्कुला क्लास 5निफ्राय गबोयो नालाय क्लास 6निखौबो लागासिनो दङ नार्सारिबो लादों 9नियाबो सोलिगासिनो आरो बबेबा एसे बारस'नानै स्टुडेन्टफोर उन्दै जेनेबा क्लास उन्दै आरो फैयोब्ला बेखौबो जोङो नायै एडमिसनखौ होगासिनो आरो बेवहाय जोंनि फरायसालिनि कम्पाउन्डआवनो गंसे हस्टेलबो दङ बेवहाय बे फरायसालिनि गोरायुङा सामलायो बेवहाय ओरैनो केपासिटि हिसाबै 100सो लाखिनायनि बाथ्रा बुंदों देग्लाय एसे बुरजायानो बेवहाय थानोबो हागोन आरो लोगोसे फोरोंनाय बेवहाय बेबस्थाबो दङ जानाय लोंनाय गासैबो मानसि लाखिना दोनदो आरो बेवहाय गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय साबसिन खालामगोन होननानै सारा जोंनो खोन्था होदों आरो बेवहाय माखासे स्टुडेन्टफोरखौ गोख्रों नोजोर होनो थाखाय देग्लायनिफ्राय CC केमेरानिबो बेबस्था खालामदों बिदिनो थानाय जानाय लोंनाय दै सुबिदा बेफोरखौ गुबुन बोसोरनिख्रुइ साबसिन खालामगोन होननानै सारा जोंनो मिन्थिनो होदों आरो बिदिनो जा नांगौ जायो जेंनाफोर जायोब्ला एसे सुबिदा बायदियै सुस्रांलांबाय थागोन आरो बेवहाय एडमिसन फिसा क्लास 9निया ओरैनो निउबो दङ आरो बेवहाय फरायनाय माखासे स्टुडेन्टबो दंखायो नालाय बेयाव एसे डिफारेन्स जायो गोदानफोरनिखौ जोङो एसे बाराय लायो लोगोसे गोजामफोरनिखौ थाखानाय नालाय एसे खमायना लानाय जादों बेवहाय 9निया देग्लाय 25 नामा गोदान फैनाया 2500 आरो बेवहाय थाखानायफोरा 1800 आरो क्लास उन्दैनिया एसे खमायना लानाय जादों आरो बेवहाय नार्सारिनिखौ जोङो देग्लाय थांनाय बोसोरफोराव फ्रियै होनाय जादोंमोन देग्लाय माने जोङो एडमिसननि नामाव आरो 500 खरि लानाय जादों आरो
बेवहाय जोंनि बर्ड दङ UN एकाडेमि बर्ड बेनिफ्रायनो गासिखौबो लाबोनाय जादों बेखौ फिस होनानै लानांगोन गासिबो फेसिलिटि हिसाबै जोंनिफ्राय टाइ आरो स्पर्टिं बेफोरखौ बे फरायसालिनिफ्राय फिस होनानै लानांगोन आरो माखासे नांगौ जिनिसफोरखौ बायनानै लानांगोन आरो दा बे समाव गासिनो दङ दासिमबो आरो बेसे दिनसिमसो बे एडमिसना थागोन होनना खमसे खम बेयो एप्रिल दानसेखौ जोङो माबानिसै एडमिसन लाबाय थागोन गिबियावनो खौरां बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय दिनै UN एकाडेमियाव बिदाय फोरबोआव आंखौ आलासि महरै लिंनानै लाबोनानै जाबायदिहाय UN एकाडेमिनिफ्राय रेसपेक्ट मोननांगौमोन बा फरायसाफोरनिफ्रायनो जा बा फोरोंगिरिफोरनिफ्रायनो जाबायदिहाय रेसपेक्ट मोननांगौ बेखिनिखौ मोननानै आं जोबोर गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जोबोर मोजां रेसपेक्ट होनायखौ मोननो थांदों जिहेतु बे UN एकाडेमि ओरैनोथ' सिगां समफोराव जोङो रिजाल्ट फिथाइ हिसाबै बे फरायसालिनिफ्राय मोजां फिथाइखौनो खोनाबोगासिनो दङ बा मोनबोगासिनो थानायखौ नुबोदों दा बे बोसोरनि फिथाइखौबो सारमोननिफ्राय मिन्थिनो मोनदों जे मोजां फिथाइखौनो बिथांमोना हास्थायदों आरो बिथांमोननि बिबुंथि लाखिनायनिफ्राय बेफोरखौनो मिन्थिनो मोनदों जे बे फरायसालिनिफ्राय बे बोसोरावबो मोजां फिथाइखौनो मोनगोन होननानै बिथांमोना आसा फारिदों एग्जाम होनायाव गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया एग्जामानो जेरावनोखि लिराथोंआनो मानो गाव जुदि कनफिडेन्स थायोब्ला जि जायगायाव लिरोब्लाबो बे मोजां फिथाइखौनो खालामनो हागोन आरो गिनांगौ गैया मानो होनोब्ला बेयाव एग्जाम डिउटि होग्रा मानसि गुबुन बे सेन्टाराव जि डिउटि होगोन बिथांमोनाबो अबेबा नङा अबेबा गंसे फरायसालिनिनो फोरोंगिरि बेनिखायनो फरायसाफोरा जेबो गिनो गोनां गैया आरो मोजाङै आनजादफोरखौ मोजाङै लिरगोन होननानै आं आसा फारियो दाथ' दिनै 5 एप्रिल जाहैबाय बेनिफ्राय मेट्रिक एग्जामा 11 मेनिफ्राय जाहैगोन नालाय बेनिखायनो बांद्राय समबो गैलिया बेनि थाखायनो गार्जेना फरायनाय समाव गथ'आ फरायमारदोंना ना ओरैनो जिरायना दङ बा फरायसानो माबा मोनसे नांगौ नामा बा मेन्टेलि माबा मोनसे डिस्टार्ब मोननानै दङ नामा बेफोरखौबो एसे नोजोर होनांगोन आरो फरायनाय समाव मोजां नोजोर होनांगोन आरो बबेयावबा पार्टियानो जा बा हाबा बिबायानो जा दा फैबाय थानाय बैसागुआनो सफैगासिनो दङ बेफोराव जेन गावबा गावनि फिसाफोरखौ एंगार हरालाबासिनो फरायनाय समखिनिखौ मोजाङै फरायनायाव गोसो होहोगोन होननानै आं बेखौ आसा फारियो